दिनै बोखावै लखिमपुर जिल्ला दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि कनफारेन्स जे बोसोरसालिया जथुम्मा बे बोसोरसालिया जथुम्मायाव बानजाय आफादनि जानानै नोंथांमोननि रादाब बुथुमगिरि साफ्रोमनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि अननाय मोजां मोननायखौ जासिग्रोनाय जाबाय। दिनैनिफ्राय बोखावै लखिमपुर जिल्ला दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि फुंगा 40थि बोसोरसालिया जथुम्माजों लोगोसे बे जिल्लायावनो थानाय बोखावै लखिमपुर जिल्ला दुलाराय ब्रह्म लाइमोन आफाद आरो बोखावै लखिमपुर जिल्लानि फुंगा 6थि आइजो ब्रह्म आफाद आरो फुंगा 5थि लखिमपुर आन्चलिक ब्रह्म धोरोम आफादनि दिनै बोसोरसालिया जथुम्माया दिनैनिफ्राय जागायजेनबाय। दिनै जों गोजोननाय मोन्दों जे दिनै फुंनिफ्रायनो बोथोरा जोंखौ खोब मोजाङै अनदो आरो आसा खालामो बे बोथोरा जोबजासिमहालागि बे बोथोरा खोब मोजाङै जोंखौ सहाय खालामगोन। आरो बे दिनै दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनिफ्राय आं नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों मोनसे खोथाखौ आङो गोसोनिफ्राय फोरमायनो सानदों जे दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि दिनैनि जे गिबि हाबाफारि बे हाबाफारि बायदियै गाहाय लांगोनानिफ्राय हमनानै जामुंसालि गाहाय सायनासालि आरो बायदिसिना गोबांथार बादा बे बादाफोरखौ जोङो बेखेवनानै लाबाय। दा बेनि उनाव जोङो दान्दिसेनि उनाव जोङो बोखावै लखिमपुर जिल्ला ब्रह्म धोरोम आफादनि जे माउथपिस ब्रह्म गियान बेखौ जोङो दान्दिसेनि उनाव जोङो बेखेवगोन। आरो बेजों लोगोसे बानजाय आफादाबो ब्रह्म थान्दै मुंनि गांसे बिसम्बि सेबखांदो बे बिजाबखौबो दान्दिसेनि उनाव हाबाफारि बायदियै जोङो बेवहाय बेखेवगोन। आरो मोनसे खोथाया बेबो बे तारियावनि ब्रह्मपुर गामियाव बोखावै लखिमपुर जिल्ला ब्रह्म धोरोम आफादनि कनफारेन्स खुंनो थांगासिनो दङ। बेवहाय गोबांथार जारिमिनबो दङ। दिनै ट्राइबेल माहारिनि गेजेराव बर'ल' नङा, ट्राइबेल माहारिनि गेजेराव गिबिसिन इन्जिनियारा बे गामियावनो। दुलाराय जेसे बुहुमाव बर' सुबुंफोर दङ आरो ट्राइबेल माहारिफोर दङ, बे ट्राइबेल माहारिफोरनि गेजेराव बे तारियावनि ब्रह्मपुर गामिनिनो माने गिबिसिन बर'नि इन्जिनियारा बे गामियावनो दङ। बेजों लोगोसे बे गामिया खोब फिसायैब्लाबो बे गामियाव सोलोंथाइनिफ्राय हमनानै राजखान्थिनिफ्राय हमनानै गोबांथार बाहागो लाग्रा सुबुंफोरा बे गामियाव दङ। आसा खालामो बे साननैनि मेहेरगोनां हाबाफारियाव जेबो जेंना जेंसि नुजाथियालासिनो बे जथुम्माया मोजाङैनो जोबनानै थांगोन। आरो जोंखौ गुरुदेब कालिचरन ब्रह्म बिथाङा गुरुआ जोंखौ मोजाङैनो अनगोन। गाबोननि हाबाफारियाव गिबि हाबाफारि बायदियै जोङो ब्रह्म धोरोम आफादनि फिरफिला बिरहोनाय हाबाफारिखौ लादो। बेनि उनाव गुरुदेब कालिचरन ब्रह्मनि सावगारियाव बिबार बावनाय आरो बिथांनिफ्राय बोर बिनाय बे हाबाफारिखौ लादो। आरो बेनि उनाव जों मोनाबिलिनि सानजौफु समाव जों गेवलां मेल बेखौ दिनै बे जथुम्मानि गेजेराव लानाय जादों। बे गेवलां मेलाव गोबांथार धोरोमानो जा समाज बिथिङानो जा गोबांथार गोरों गोरों फुंखा सुबुं बिथांमोनखौ जों लिंहरनाय जादों। आसा खालामो बिथांमोननि बिबुंथिनि गेजेरजों धोरोमजों लोगोसे समाजाव सुस्रांनाय फैगोन बेखौ जोंहा फोथायनाय दङ। आरो मोनाबिलि समाव जोंनि मुंदांखा सासे जाखांफुनाय मेथाइ खनगिरि बिबुंसार गयारि बिथांखौ जोङो रोजाबगिरि महरै जों हांख्रायदो आरो बिथाङाबो फैगोन। आरो बेजों लोगोसे ओनसोलाव थानाय जुनाइनिफ्राय हमनानै लखिमपुरसिम ओनसोलाव थानाय जेसेखिनि मेथाइ खनगिरि बिथांमोनखौ जोङो हांख्रायदों आरो बिथांमोना फैनानै हारिमुवारि बिलिफाङाव गासैबो बाहागो लाफैनानै जोंखौ रंजाहोगोन। आरो बे मिटिंनि गेजेरजों जोंनि सुबुं समाजा सुस्रांनायाव फैगोन बेखौ आसा खालामनाय जादों। बेवहाय गासै मोनद' आन्चलिक दङ। जुनाइ मिडिल जुनाइ आं एक्सुवेलि आरसिडिसो नालाय बेबो जुथुम्माफोरखौ मोजां मिथिया आं आन्चलिकनि मुंफोरखौ। बेवहाय जोङो सरासनस्रायै जोङो 4 लाखसोनिल' जोङो बाजेट खालामदो, बारा गोबां जों लायाखै। आरो माखासे डनारफोर दङ, बिजाबनि अनसुंथाइया आलादा जाबाय आरो ओंखाम जानाय बायदिसिनाफोरा बे आलादा हिसाबै जोङो मथा मथि जों बुंनो थाङोबा 5 लाखसो जोङो बेवहाय जों बारा गिदिर जों बाजेट लायाखै। आं सासे बर' कसारि गाव हायुङारि खुंथायनि लेङाइ मासिगिरि हिसाबै आं खावलायनो लुबैयो जे जोंनो सान्थि नांगौ आरो जोंनो खौसेथि नांगौ आरो जोङो गासैबो सुबुङा धोरोमजों सोमोन्दो थानांगौ होननानै आं गासैबो बुंनो लुबैयो। गिबियावनो साबायखर थाबाय मिडियानिसिम
जोबोद गोसो गोजोनै जोङो देग्लायनि बोखावै लखिमपुर जिल्ला ब्रह्म धोरोम आफादनि खुंगा 49थि लोगोसे लाइमोन आफादनि 19थि आइजो आफादनि 6थि आरो लोगोसेनो जोंनि लखिमपुर जिल्ला लखिमपुर आन्चलिक ब्रह्म धोरोम आफादनि 5थि जथुम्माखौ गाजा गोमजायै खुंनो होननानै बेवहाय लाहार फाहार खालामदों। मोनसे गोगोम बानजाय आफादबो दानाय जादों। जोङो सान हर बे 1 नम्बर 2 नम्बर टारियनिनि जाबायदि गोसो गुदुं मावथिफोर बिथांमोना जोबोद दुखु खस्थ'जोंब्लाबो बेखौ मावफुंदों। आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावबाय। आं सासे जिल्लानि सासे सोद्रोमा बायदिनो, मानो होनबा लाइसिनि आङो मासिगिरि, बेवहाय आं सिथाबनानै थायो आरो आन्चलिक आफादनिबो आङो बोसोनगिरि हिसाबै मोदोमाव नांदों जोंहा, जाहाथे जोंनि थान्दैफ्रा आरो मावथिफ्रा फैनानै बेवहाय जोबोद सुखि थानो मोनो, सुख गोजोनै थानो हायो। बेनि थाखाय जोङो बिदिनो साननाय जादों, थांखि लानाय जादों। एसे सिगांनो आंनि बिबानखौ आं मावफुंबाय, जेरै भक्त आफामोननि थान्दै बादा बेखेवनाय, बेवहाय जा नुनो मोन्दों गोम भक्त बाबामोना फैदों, जोबोर जों बरायदों, गोसो गोरबोजों बरायदों। बे साननैनि हाबाफारिया जाहाथे मोजाङै जाफुङो, भक्त बाबामोनाबो जाहाथे गोजोनैनो थानो मोनो, जेबो अलखद सफैयालासिनो गोजोनैनो थानो मोनो, बेनि थाखाय जोङो जोंमागुरिनि खाथियाव आर'ज गाबदों। आरो आं सानो देग्लायनि जाबायदि जथुम्मा, बे जथुम्माया जोबोर मोजाङै खुंलांजागोन, बेले बेजे जायाजासे खुंलांजागोन। हाबाफारि जेरै लादों बे हाबाफारि बायदिनो जोङो समखौ आवगायाबो फावसायाबो थि समावनो जों खुंफुंनो थाखाय जोंनि जाबायदि गुबुन जाबायदि आफाद दङ, बे आफादफोरा बुंदों जोङो सम बादियैनो खुंलांबाय थागोन। दायो बे गोजोन फुंबिलियाव जाबायदि बेखेवनाय हाबाफारि, गाहाय फांस्ला बेखेवनायनिफ्राय बादा बेखेवनायसिम खामानिया जाबाय। एसे समनि उनावनो बिजाब बेखेवनायनि हाबाफारिया दङ, बेबो मोजाङैनो जाफुंगोन। बेखौ साननाय जादों लोब रायजोफ्रा फैनानै, आइ आफामोना फैनानै जोंखौ हेफाजाब होब्लानो जोंनो खामानिफोरखौ मावफुंजोबनो हागोन। एसेनोसै, गोजोन्थों। औ, बे नंगौ। आं जोबोद दुखुआव गोग्लैदों। थांनाय 2011 मायथाइयावनो आंनि बिसिया, अनजालि बिसिया रुंसारि जालांबाय। आं बावनो हायाखै जेब्लायबो। गुबुन आफादफोरावबो थांनानै आङो जोंनि लक्ष्मी दैमारि अनजालि आंनि बिसिनि मुङै होदों। देग्लायबो आंनि खरसाजोंनो बेवहाय बानजाय आफादनो हाजासे अनसुंथाइ होनायनि लोगोसे बे जाबायदि भक्त बाबानि थान्दै बादा, बे थान्दै बादानि थाखायबो आं अनसुंथाइ बावदों। आरो अनसुंथाइ बावनानै जाहाथे जोंनि भक्त बाबामोना जोबोर गोजोनैनो थानो मोनो, बेखौ आं सानदों। आरो जोंमागुरिनि खाथियाव आर'ज गाबदों, जाहाथे जेबो खैफोदाव गोग्लैयालासिनो जोंनि खामानिफ्रा जाफुङो, भक्त बाबामोना आफाद जोबजासिम जाहाथे गोजोनैनो थानो हायो, बेनि थाखाय आं साननाय जादों। दा नुनो मोनबाय जोंनि भक्त बाबामोना फैगासिनो दङ, दा मोनाबिलिसिम आरो फैबावगोन आं सानदों। जेरै हायो जोङो एसे सिगाङाव बानजाय आफादनि नेहाथारिया बुंदों सा थान्दै बादाखौ एसे अर होनांसिगोन, एक्सटेनसन खालामफिननांगोन। बेखौबो राहा लादों। जाहा दंखायो औवा दाननाय, त्रिपाल सोंनाय, बेफोरो दंखाजोबो आरो बे खामानिखौ मावगोन, जाहाथे जेबो असुबिदायाव गोग्लैया थान्दैफ्रा, भक्त बाबामोना। बेनि थाखाय जोङो